खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 मार्च शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। आखायाव थानाय रांखावरिया जोबस्रांगोन, नांगौ मुवाफोरा जोबनाय नङा। बृष राशि। नोंथाङा थांखिसिम सहैनो हागोन, नखराव रंजा खुसिजों साग्लोबसारगोन। मिथुन राशि। गावनि मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनाय सिमाङा मोगथां महर मोनगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। सिंह राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, बिबाना गोजौ फारसे जौगालांनो हागोन। कन्या राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव सोमजिगोन, नखर संसारा गोजोन गैयै जागोन। तुला राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। दाबसे जायगायाव थाथेरनो गोसो गैयै जागोन, उरां फारांजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। मकर राशि। जिउनि हान्थिनाय लामायाव जेननांनो हागौ, फारफ्रोमथिंबो हेंथा सोमजिगोन। कुम्भ राशि। नोंथांनि फिसाया गाज्रि लामाजों आगान सुरलांनो हागौ, फिसानि थाखाय जिंगासिनांगोन। मीन राशि। नाजाथाबनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन, नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।